Mami tuh. Kecil. Mami ya. हेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ नङा होनब्ला रशमा ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो बहाबा खारखुमानानै दंमोन आरो रशमा ब्रह्मखौ न'खरनि सुबुंफोरा गोबां जायगायाव नागिरदोंमोनब्लाबो नाथाय नागिरना मोननाय जायाखैमोन। नाथाय दा रशमा ब्रह्मखौ मोनफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रशमा ब्रह्मखौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि नाजानायाव बेंगालरनि सिगाबिटारक्लु जायगानिफ्राय हमना मोननाय जायो। रशमा ब्रह्मखौ हमना मोननायनि खौरांखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशना गावसोरनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोसावलायनि गेजेरजों लिरनाय बायदिब्ला मुम्बाइ रायजोफोर गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ दुलाराय कर्नाटका रायजो आरो आसाम रायजोनि बर' रायजो राजा बिथांमोननिसिम बावहरनायजों लोगोसे मिथिहोहरनाय जायोदि थांनाय जुन दाननि 9 खालार खालिनिफ्रायनो गोमाना थानाय इउटुबार रशमा बाला ब्रह्मखौ न'खर आरो प्रसासननि खावलायहरनायाव बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा गोबाव समनिफ्रायनो नागिरनानै गोबां नाजानायनि उनाव बिथांजोखौ थांनाय 5 आगस्ट दाननि हरनि 11 रिंगायाव बेंगालर हालामनि सिगाबिटारक्लु होननाय जायगायाव सन्धाननानै मोनफिननो हायो आरो न'खरनि बिथांमोन बायदि 7 आगस्ट खालार खालि आफादनिफ्रायनो गुवाहाटी बिरखं गाथोनसिम न'खरनि सुबुंनो गथायनानै हरनाय जायो। बिथांमोना बेबायदि लिरनानै गावसिनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो जों बयबो बर' रायजो राजाफोरा बेंगालर बर' एस'सिएशनखौ बाख्नायनांगोन। मानो होनोब्ला गथ' गथाय गारनानै हौवा हिन्जाव लानानै खारखुमा हैनाय गोबां बर'फोरखौ नागिरनानै हरफिननायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो रशमा ब्रह्मआ न'आव फैफिनना मोजाङानो जाबाय आरो उननि संसारखौ रशमाया गावनि हौवा आरो फिसाजोजों गोजोनै जालांगोन होनना आसा थिबाय। Mami ya.